थांनाय 18 सेप्तेम्बरनि सोरांसे समाव क'क्राझारनि लुंसुङाव जोंसार मोसाहारि आरो जनक कुमार ब्रह्मआ पुलिसनि नंखाय एनकाउन्टाराव जिउ गोमानो गोनां जादोंमोन। बे जाथायखौ लानानै शुक्रबारनि मोनाबिलियाव दुलाराय बर' फरायसा आफादा दाब दाब जिल्ला आरो दखरा आफादफोराव मोमबाति फोजोंनाय हाबाफारि लायो। थांनाय नैबे बोहैथि दाननि 18 सेप्तेम्बर अक्ट'खालि क'क्राझार पुलिस थानानि सिङाव जानाय जिथुनाखि जनक ब्रह्म आरो जनक मोसाहारि जोंसार ब्रह्मनि जे फेक इनकाउन्टार आसाम पुलिसनि बे फेक इनकाउन्टाराव सानै बर' सुबुङा जिउ गोमादोंमोन, जेराव दुखुनांथाव बाथ्रा बिथांमोननाव सासे गोरलै गथ'बो दंमोन, हाबा जुलि जाखानाय। बेखौ जोङो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियै जोंबो नैबे धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव जोङो बिथां जनक मोसाहारि आरो जोंसार ब्रह्मनि जिउमाया आत्माया सोरगोआव आलो गोजोन थाहैनो हायो, बेखौ माबानानै बिथा खालामनानै जों दिनै नैबे आलारि बाथि फोजोंनाय हाबाफारिखौ लादों। लोगोसे जों बेखौबो इसोरनाव आर'ज खालामदों जे बिथांमोनखौ फेक इनकाउन्टार खालामनायनि सायाव जाय बिथांमोना बेफोरबायदि इनाय हाबाखौ मावदों, बिथांमोनखौ जाहाथे इसोराबो साजा होयो। आरो जों बेखौबो इसोरनाव आर'ज गाबदों जे जोङो बिथांमोननि फेक इनकाउन्टार खालामनायनि जास्टिसखौ जोङो थाबैनो मोनफुंनो हायो। आरो जाय नैबे फेक इनकाउन्टार खालामनायाव लोब्बा दं बा पलिसि मेकार फेक इनकाउन्टारनि बे फेक इनकाउन्टार खालामग्राफोरखौ जोबथेसालियाव जोङो अरायसम दोननो हायो। बे जास्टिसखौ मोननो थाखाय जोङो दिनै इसोरनाव आर'ज गाबनायजों लोगोसे आरो जोंसार आरो जनकनि सोरगोआ आत्माया सोरगोआव आलो गोजोननि जायगा मोनो, बेखौ जोङो लोब्बा लाखिनानै जों दिनै नैबे आलारि बाथि फोजोंनाय हाबाफारिखौ जों लानाय जादों। आरो बेबायदि जोंनाव खोमसि जिहेथु सन्देह खालामनानै गोदोनिफ्रायनो बेबायदि जिहेथु जोङो इनकाउन्टार खालामजादों, इनाय खालामबोजादों। दिनै जोंनि बर' हारिया बेबायदि खालामजाबाय थायोबा जों माबायदियै सोलियोबा जों बेनिफ्राय बासिनो हागोन? दा जोङो दिनै दुलाराय बर' माहारियानो जोंनि मोन्थायखौ मोननो थाखाय जोङो गोदोनिफ्रायनो जोङो मुभमेन्ट खालामबोदों। जेरै जोंनि थानो थाखाय जोङो हा सुबिदा जोंहा गैयामोन, बा जोंनि सोलोंथाइनि थाखाय जों दिनैसिमबो मोनसेबो मोजां बेबस्था गैया। जोंनि मोन्थाय, जोंनि जास्टिस हिसाबै जोङो आसामाव जोङो थागिबि हिसाबै जों जिथुनाखि जिबायदि जास्टिसखौ जों मोननांगौमोन, बेबायदि जास्टिसखौ जों गभर्नमेन्टनिफ्राय मोननाय जायाखै। दा बै जास्टिसफोरखौ मोननो थाखाय जोङो दिनैसिमबो 50 बोसोरसिमहालागै जों दिनै मुभमेन्ट खालामबोगासिनो दङ, बेखौ सोमावसारबोगासिनो दं। बै सोमावसारनायखौ दुरबल खालामनो थाखाय बिसोर दिनै आसाम गभर्नमेन्ट आरो इन्डियान गभर्नमेन्ट बिसोरो जोंनि सोमावसारनायखौ दुरबल खालामनो थाखाय दिनै माखासे बिदिनो गोबां जोंनि माबाफोरखौ फेक इनकाउन्टार खालामबाय। दिनैसिम जोंहा दिनै 5,000 बर' सुबुङा सोलोंथाइ फारसे जों गासिबो बिथिङाव जों साखाफारा जानानै जोङो जोंनि मोन्थायखौ जोङो डेम'क्रेटिक भाबै जोङो डिमान्ड खालामनानै मोनो नामा, बेखौ आं खावलायो। आरो आं बेखौबो खावलायबावगोन दिनैनि समाव, जाहाथे जोङो फिन सोरबा आर्मस स्ट्रागल खालामग्रा जोनोम जायोबा बिनो जों बे फिथाइखौ मोनफिनगोन। ओंखायनो आं खावलायगोन जाहाथे जोङो बेफोरबायदि हाबायाव जोङो फिन थांफिनलाया। जोंनो गोग्गो समाज नांगौ, गोरों समाज नांगौ, फारफ्रोमबो बिथिङाव जों स्किल जानांगोन। अब्लासो जोङो बुहुमाव बर' माहारिखौ गेरेमसा बर' माहारि जोङो दानो हागोन। जों फारफ्रोमबो बिथिङाव स्किल गैयाबा जों दिनै गासैबाबो आद्रा खिसा जायोबा जोंनि मेलेमा सौहाया। दा बेनिखायनो जोङो बेफोरबायदि खामानिखौ बुहुद माखासे मानसिफ्रा बुजिया हसिया थांनानै दिनै बेफोरबायदि जादों। बिनि रिएक्सना जों मा मोनदों? रिजाल्टआव जों दिनै फेक इनकाउन्टार मोनदों। दिनै बेल' नङा, गोबाङानो नों 5,000 मुभमेन्टआव थैदों जों दिनै 5,000नि गेजेरावबो बांसिनानो फेक इनकाउन्टार गोजा। दा बेखौ आं खावलायदों। बेखिनियावनो आङो जोंनि बे दिनैनि बे आलारि बाथि सावनायनि जिथुनाखि हाबाफारि लादोंमोन आरो जों बेखौनो फोरमायनो मोनदों, बेखिनिखौनो आङो बुंनानै फोजोबनाय जाबाय। आं दिनै बसलेसनि प्रेसिडेन्ट हिसाबै दिनैनि हाबाफारि लानायनि थांखिखौ आं बुंनानै होनो सानोदि दाख्लैबावै 18 सेप्तेम्बराव सानै इन'सेन्ट सेंग्राफोर जोंसार मोसाहारि आरो जनक कुमार ब्रह्मखौ आसाम पुलिसा अननाय गैयालासे फेक एनकाउन्टार खालामनानै बुथारदोंमोन। बैखौ आसामनि CM डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सार बिथां आरो लोगोसे जोंनि BTR निनो
CEM बा चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार बिथां प्रमद बर' सार आरो लोगोसे मिनिस्टार इउजि ब्रह्म सारनिसिम आं खावलायनो सानो जे बै भुगिनांनाय न'खरनो थार बिजिरनायखौ जाहाथे सरकारा होयो आरो बेजों लोगोसे बै जा जोंसार मुसाहारिनि उन्दै खुदिया दं बेनो खुदियानो माखासे माने फरायनाय बा जायखिजाया आरोना बेबस्थाफोरखौ खालामनानै होयो बेखौ आं सरकारनिसिम गुरै खावलायनो सानो